बड'फानि गोथार जोनोम गामि बरागारि दत्तमानि बेयाव दिनै बिटिआर सरकार आरो रायजो राजानि मददाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मददाव बड'फानि मुसुखा मोनसे समायना आरो मोनसे ओंथि गोनां मुसुखा बेयाव गायसननाय जादों आरो लोगोसेनो 2015 मायथाइयावनो दुलाराय बर' फरायसा आफादा बै समाव बे गामिखौ आदर्श गामि खालामनांगौनि थाखाय मोनसे चिल्ड्रेन लाइब्रेरि गायसननाय जादोंमोन बड'फा इउएन मेम'रियेल बड'फा इउएन ब्रह्म मेम'रियेल चिल्ड्रेन्स लाइब्रेरि बे मोननै हाबाफारिखौ दिनै बिटिआरनि चिफ प्रमद बर' बिथाङा बेखेवनानै होदों जिहेतु बेखौ मोनसे आदर्श गामि हिसाबै फोसावनाय जादों आरो बेखौ जोङो डेभेलप खालामनांगौ बे गामिनि बा साखाथि फाखाथि दतमा ओनसोलनि बे ओनसोलखौ बा गामिखौ सोलोंथाइ बिथिङाव रांखान्थि बिथिङाव समाज बेबस्थानि बिथिङाव साखोन सिखोननि बिथिङाव आरो जोंनि बे गामिनि नखरफ्रोमबोनि नखर जौगानाय नखर दानायनि बिथिङाव जों सम सम गोबां माखासे हाबाफारि लाबोदों रायजो राजाजों सावरायदों जायफोर गामिनि मुरब्बिफोरजों जों सावरायदों नाथाय मोनसे आदर्श गामियाव माखासे बेबायदि माने इनफ्रास्ट्राक्चार माखासे सेटआप नांगौ आरो दिनै बड'फानि जोनोम गामियाव बड'फानि मुसुखाखौ जोङो गायसननो हानाया बे मोनसे जोंनि गोग्गानाय आरो बे मोनसे माहारिबाद जातीयताबाद आरो संग्रामि जि सत्तानि जे आदर्शनि जे महान व्यक्ति बड'फाया दिनै बड'फानि जोनोम गामि बरागारि आरो थुलुंगाफुरि बे खाथियावनो थानाय बे थुलुंगाफुरिखौबो दिनै डेभेलप खालामनाय जाबाय बावैसो साननि गेजेरावनो बेखौ बेखेवनाय जागोन दिनै जोङो नायगिदिंबाय नाथाय बरागारिनिफ्राय दिनै बड'फाया भारतनि राजथावनि गोदान दिल्लीयाव कैलाश कल'नियाव थानाय बे 835 मिटार लामाखौ बड'फानि मुङाव मुं होनाय जाबाय जों गुगोलाव बुनानै नायोब्ला बड'फा इउएन ब्रह्म पार्क हिसाबै बेयो दिनै गुगोलाव श' जायो आरो बिनि मोनसे मोजां मोनसे मुसुखा जों बानायनो हाबाय उदांस्रिनि माने फ्रिडम फाइटार बिरसा मुन्डानि उनाव भारतनि नेशनेल लेभेलनि ट्राइबेल लिडार बा संग्रामि जातीयताबाद सत्तानि लिडार होनना बुङोब्ला बड'फानि मुसुखाखौ आरो लामाखौ दिल्लीयाव मुं होनो हानाया गायसननो हानाया जोंनि थाखाय देरहासारनाय आरो बे बिथिङाव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांखौ आङो फिन खेबसेबाव दिनै बरागारियाव गसंनानै आङो धन्यबाद होगोन आसामनि गिबि मन्त्रि बिथांखौ बिटिआर चिफ प्रमद बर' बिथांखौ आरो प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदिखौ खारन बिथांमोननि हेफाजाबावसो जोंनि दाबिखौ बिथांमोना गनायथि होनायखायसो बड'फाखौ जों गोदान दिल्लीयाव गायसननो हादों दा बेखायनो दिनै बेयाव बिटिआरनि चिफ बिथाङा जों जेला बेयाव लोगो मोनदों बिथाङा फोसावदों जे आरोबाव अडिट'रियाम बड'फानि मुङाव गायसननाय जागोन आरो गोबां माखासे हाबाफारि मावबावनांगौ दङ जेराव मडेल भिलेज आदर्श भिलेजनि जि बेसिक एमिनिटिस एन्ड फिचार्स आरो बे डेभेलपमेन्टनि इक'नमिक एडुकेसन ससियेल डेभेलपमेन्टनि जिखिनि बेयाव प्लेनिं एन्ड प्रजेक्टसफोर बेयाव नांगौ बेखौ जों मोजाङै थिग खालामनांगोन बे गामिया जोंनि जेब्लाबो थुलुंगानि मोनसे फुंखा आरो बरागारि होनना बुङोब्लानो बड'फानि सान्थौ सानस्रि आदर्श जाति सत्ता जातीयताबाद जि मोनसे बावसोमनाय बे जेब्लाबो जोंनि गोसोआव माने जाखांफैयो आरो बेखायनो नैबे समायना मुसुखा गायसननाय चिल्ड्रेन पार्कनि गेजेरजों बे गामिनि रायजो राजाफोरा बड'फाखौ गोसोखांनो हागोन चिल्ड्रेन पार्कआव उन्दै उन्दै गथ' गथायफोरखौ फोरोंनायनि खाबु मोनगोन आरो इयुनाव दुलाराय बर' फरायसा आफादा मुलुग दरबाराव लांनो थाखाय सा सानजानि मोनफ्रोमबो रायजोआव बड'फाखौ मुसुखा गायसननायनि गेजेरजों लानानै थांनो थाखाय जों जेब्लाबो हाबा मावगोन आरो दिनैनि समा जाबाय मोनसे जारिमिनारि सम आरो बड'फाया गोदान बर' हारि दानायनि बा गेरेमसा बर' हारि दानायनि सासे माने आर्किटेक्ट आरो सासे आइकन आरो बेबायदि केरिसमेटिक लिडारखौ बर' हारियाव जोङो मोननो हानानै बर' हारिया दिनै बड'फाखौ लानानै अरायबो गोथां हारि हिसाबै जोङो थांना थानायनि थाखाय जेब्लायबो जोङो साहस मोनगोन आरो बड'फाखौ गोसोखांब्लानो जातीयताबाद खौसेथिनि बाथ्राया जोंनि गोसोआव जेब्लाबो गोसोखांफैयो आं बेखिनि बाथ्राखौनो बुंबाय फैबाय थानाय समाव हारिया खौसेयै जोङो ज' ज'यै माहारिबाद आरो जोंनि राजनैतिक संबिधानिक
आरो जातीय अस्तित्वखौ लानानै जोङो हाबा मावलांनांगोन। गोजोन्थों।